कुन्देरबिल दावहारु इयुथ क्लाबनि बानजायनायाव मुंख्लं हेलेना बसुमतारी गोसोखां थामथि जोलुर बादायलायनाया दिनै जोबबाय। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव कुन्देरबिल दावहारु इयुथ क्लाबनि बानजायनायाव जानाय दिनैनि जोबथा एबा फाइनेल गेलेनायाव हरिसिंगा टाउन एफसि आरो लायन एफसिनि गेजेराव जादोंमोन। आरो बे गेलेनायाव हरिसिंगा टाउन एफसिआ लायन एफसिखौ 1 गल सोनायनि हेंथायै लायन एफसिआ हरिसिंगा टाउन एफसिखौ गल 3 सोनानै देरहासार जानो हायो। गुबुन फारसेथिं मुंख्लं हेलेना बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनायनि दिनैनि जोबथा गेलेनायाव आलासि महरै बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बाहागो लादोंमोन। जोबोद मोजां मोनदों दिनै कुन्देरबिल दावहारु इयुथ क्लाबा लेड हेलेना बसुमतारीनि मुङै दिनै 3 बोसोर जाबाय बिथांमोना फुटबल टुर्नामेन्ट बाहाय पातिदों आरो गोबां बे फुटबल खेलखौ मोजां मोनग्राफ्रा बाहाय सहयोग खालामदों। दिनै बे खेला पातिनायल' नङा, आं आसा खालामगोन बे ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफोर बाहाय दङ। बे टुर्नामेन्टनि जुगिदि बिथांमोना बेबायदि खेलाफोर गेलेनायनि मोनसे उत्साह निश्चय मोनगोन आरो जिहेतु जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फिजिकेलि एकदम मोजांखा, बिथांमोना मोजां गेलेनो हायो आरो आं आसा खालामगोन बेहाय गोबां गेलेग्रा बेबायदि ओंखारगोन। मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव बिदि मोजां गेलेग्राफोर दङ, नाथाय सुबिदाल' मोना। दावहारु इयुथ क्लाबा बेबायदि सुबिदा होदों। सेंग्रा सिख्लाफ्रा निश्चय ओंखारबोगोन आरो गेलेनायाव बाहागो लागोन। जोंनि बे जोलुर बादायलायनायखौ होनायनि बे लेड हेलेना बसुमतारीनि जाहोनानो जादों जोङो सिगांग्रोबो होबोखादों। दिनै फैयै फैयै जों खनथाम जाबाय, दिनै जों 3rd राउन्ड आरो बे मुंख्लं साननि मुङावहाय जों बे जोलुर बादायलायनायखौ होदों आरो बे न'खरनिफ्राय लानानै जों गासैखौबो जों सावरायलायनानै जोंनि क्लाबजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि बे उन जोलैफोरनि थाखाय जों मोजां नुथायफोरखौ बा जोङो मोजां गियानफोरखौ होनो हागोन होननानै जों बे जोलुर बादायलायनायफोरखौ जों बिदि सावरायलायनानै बे मुंख्लं साननि मुङैबो जों होनाय जादों। एंगारनानै गावनि ड्राग्स एडिक्टफोरखौ जे दङ बेनि बेलायाव नोंथांमोना बेबायदि खेलखौ होनो हादों आरो बेनि माबाफोर आरो सिन्था भाबना खालामबावदों नामा बेबायदि एंगेज खालामनो हागोन प्रति बोसोरै होननानै? बे जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जेबायदि दावगाबोनांगौ, जेबायदि फेनाय मुवा बेसादफोरखौ लानानै जेबायदि गोदोसोनानै जोङो बेफोरबायदिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। मानो होनोब्ला जोङो बेफोरबायदि गेलेनायजों जोंनि देहाफोरखौ बा जोंनि मेलेमफोरखौ बा जोंनि जौगानाय बिथांखियाव जोङो बेबायदि खेलफोरखौ जों गेलेयोब्ला जोङो दावगाहोलांनो हायो गावनि जिबनाव। जोङो बे गेलेनायल' नङा, जों गेलेनायजों लोगोसे जोंनि थांना थानायनि राहाफोरखौ बा जोङो जोंनि देहाफोरखौ थाजिम लाखिनो थाखाय बेफोरबायदि खेलखौ गेलेयोब्ला जोंनि थाखाय मोजां जायो। आरो जोङो बे उद्देश्यखौ लानानैनो जोङो जोंनि बे लाइमोनफोरखौ जों बुंनो सानदों जे बेफोरबायदि ड्राग्स एडिक्टेडफोरनिफ्राय बा फेग्रा मुवा बायदिसिना रोखोमनि फेग्रा बेसादफोरखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनोब्ला बेयो देहानि थाखाय एकदम मोजां नंथारा। मानो होनोब्ला बे देहाखौ जाख्लुलांनाय आरो जेसेबां समसिम बे जोंखौ सोरजिगिरिया बे बुहुमाव दोनदों बेसेबां समसिम जोङो थांना थानो नांगौ आरो जों मोजां देहा, मोजां सास्थ्रफोरखौ जों लानानैसो जों दावगानांगौ आरो जोंनि बे लाइमोनफ्रा बेफोरबायदि मुवाफोरनिफ्राय, बेसादफोरनिफ्राय, फेनायनिफ्राय जानगाराव थारनांगौ आरो। बेजों लोगोसे दिनै नोंथांमोना जिखिनि बे खेल होदों ओरैनो गासै लोगो नाङै खैथा खेल फाथिदों बेवहाय गासै? जोंनिफ्राय बे बादायलायनायाव गासै 32टा दोलोआ बाहागो लादों। जोङो थांनाय अक्ट'बर दाननि 24 खालारनिफ्राय जों बे बादायलायनायखौ जों जागायजेनदों आरो दिनै फैयै दिनैनि बे 21/11/2023 दिनैनि बे मंगलबार दिनावहाय जों फोजोबबाय। दिनैहाय ग्रेन्ड फाइनाल जादों। दिनैनो जों जोबथा बे जोलुर बादायलायनायखौ दिनै जों फोजोबगोन। लासैनो खालामनो थानो हायो। बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि जिखिनि खेल होदों बेवहाय जिखिनि बाहागो लाफैदों बेनि बेलायाव नोंथांमोना माबोरै गोसो होनो सानो? जों बे बाहागो लाग्राफोरखौ जागायजेननायनिफ्राय
गोबां टीमफोरानो बेबायदि जोंनि बे कुन्दुरबिल दावहारु क्लाबनि बानजायनायाव बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैनायफोरखौ जोङो गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो दावहारु क्लाबनि आफादगिरि जानानै नोंथांमोनखौ हामग्लायनाय बावदों। मानो होनोब्ला बे बादायलायनायाव गोबां दुखु खस्थ'फोर दोङो आरो गोबां खोथाफोरखौ सैसोनो गोनां जायो आरो खस्थ' दोङो। बेनिखायनो जोंनि क्लाबनिफ्राय बा जोंनि बे खेल कमिटिनिफ्राय जानानै जोङो गासै गेलेगिरि नोंथांमोनखौ गासै टिमनिफ्राय जेसेबां दाब दाब जायगानिफ्राय फैया मानो जों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावबाय। धन्यवाद। सभी को जोरदार एक बिग हैंड क्लैपिंग আমি আদৰ ওলাইছো আৰু তেখেত আদৰ ল'ব ওলাইছো। ধন্যবাদ। সকলোৰে হাত চাপৰি আৰণাইছে সকলোৰে এটা হাত চাপৰি বিচাৰিছো। Thank you. बे समाव अभी खेल बराबरी में आ चुका है और इस खेल में अभी जान आ चुका है और अभी भी दोनों ही टीम के दर्शक बहुत ही खुश जो कि निराश हुए थे लायन एफसी की दर्शक और अभी बढ़िया डिफेंस अभी उत्साह बढ़ा है और कॉन्फिडेंस फिर से बढ़ेगा और मौका बनाने की 6 नंबर के ऊपर जो भरोसा जोङो थांनाय नभेम्बर अक्ट'बर दाननि 24 Thank you. बे समाव